In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake, if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. COVID-19 is the short name for the disease known as Novel Coronavirus Disease 2019. Coronaviruses are a large group of similar viruses. Some are known to infect humans, such as SARS-CoV and MERS-CoV. The one that causes COVID-19 is called SARS-CoV-2. All coronaviruses are named for the crown-like spikes that cover their surface, called spike or S proteins. Inside the virus, genetic material called RNA is made up of genes. Genes carry the information to make more copies of the virus. The virus can infect you if it enters your mouth, nose, or lungs. Inside your body, the S protein of the virus locks to a receptor on the surface of one of your cells. This can trigger the virus to enter the cell in a couple of ways. It may cause the virus to fuse with the cell surface. लाबोदों सासे खन्थाइगिरि आइजो खन्थाइगिरि जोबोद बानबुंथि गोनां खन्थाइफोर बिथाङा बड'लेण्ड टेलिभिजननि गेजेरजों दिनै फरायथिगोन लोगोसेनो गावनि जिउनि बाथ्रा गावनि जिउ लोगोसेनो बिथांनि जिउआव मोनबोनाय माखासे माने रोंगौथि बेफोरनि सायाव जोङो सावरायगोन बिथांजों अनिला बसुमतारी अनिला बसुमतारीया सासे जाखांफुनाय खन्थाइगिरि बिथाङा आगु समाव सासे खौरांगिरिमोन आरो दा समाव गंसे जौसिन फरायसालियाव फोरोंगिरिनि खामानि मावगासिनो दङ आरो सोलोंथाइ बिथिंजों बिथाङा नांथाबगासिनो दङ अनिला बसुमतारी जों बिथांनो बड'लेण्ड टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बरायनाय होदों आरो खुलुमनाय होदों नोंथाङा मोनसे समाव खौरांगिरिमोन उन समाव नोंथाङा सोलोंथाइ बिथिङाव आखाइ होनानै दा समाव सोलोंथाइ बिथिंजों नांथाबगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो माने खन्थाइ सोरजिनाय एबा लिरनायावबो जोबोद नांफागासिनो दङ आरो गुबैयै नोंथाङा बर' रावनि थुनलाइ सिबिनायाव नांथाबदों बेखौ मिथिनो मोनदों जों दिनै नोंथांनि बागै जोङो गोबांथार बाथ्रा माने नोंथांनि खुगाजों जोङो खोनासंगोन आरो नोंथांनि खन्थाइ सोरजिनायफोरनि इसिं बाथ्राखौबो जोङो रायलायगोन लोगोसे नोंथांनि नखरनि बाथ्राबो जों रायलायगोन गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ नोंथांनि खुगाजोंनो नोंथांनि रावजोंनो नोंथाङा बुंनानै लादो खुलुमबाय गिबियावनो टेलिभिजन आंनि मुङा अनिला फरायसालिनि फोरोंगिरि बानबुंथि गोनां खन्थाइ लिरफेराबाबो दासिम गांनै In December 2019,
China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. COVID-19 is the short name for the disease known as Novel Coronavirus Disease 2019. Coronaviruses are a large group of similar viruses. Some are known to infect humans, such as SARS-CoV and MERS-CoV. The one that causes COVID-19 is called SARS-CoV-2. थाबथानाय जादोंमोन जे नोंथाङा उन्दै समाव माबोरै जिउखौ खांबोखो माबोरै देरबोखो लावबोखो बेनि सोमोन्दै बुंना लागो जों उन्दैयावनो जोंहा आफा थैदोंमोन आफा थैनायाव जोंहा न'खराव रांखान्थि प्रब्लेमा जादोंमोन एसे गोरा राव नोंथाङा गोरा बुं उन्दै समावनो जोंहा आफा थैदोंमोन नालाय दा रांखान्थिनि प्रब्लेम मोगा-मोगि जाबोनांदों दा बे समाव जोंहानि आब' 3 नाम्बार आब'मोन ना बेनो जोंखौ गाइड खालामबोदों बेनिफ्राय फरायसा समनिफ्रायनो आङो एमइ सेक्सननिफ्राय फोरोंगिरिफोरनि गोबांथार मदद मोनबोदों मेट्रिक पास जाखांनायनि उनावबो आङो बर' फरायसा आफादनि एसेबाबो रांखान्थि मदद मोनबोदों बेनिफ्राय जोंनि बर' बाजार हालामनि रायजो राजा बिथांमोन जायफोर आंनि गाहाम अनसायगिरिमोन बिथांमोनहा आंखौ फाइनान्सियेलि मदद होदों बिथांमोनखौ आं दिनै नोंथांनि चेनेलनि गेजेरजों खुलुमनाय बावहरबाय साबेसे बिब' बिनानाव बिदा फंबाय जोंहा बिब' बिनानाव आंखौ लानानै साबायाव सासे थैबाय आंखौ लानानै साब्रै दंबायो बिदाफोर आंनि देरसिन गोजा बिथांमोनहा साथाममोन साथामाव सासे थैबाय बिब' साथाम दंबायो बिदा सानै दंबायो आइबो गैला सेमोन लकडाउननि समावनो थैबाय नोंथाङा बुंबाय जे माने बिफा थैनायनि उनावहाय रांखान्थियारि हालोदा जोबोद गाज्रि जादोंमोन न'खराव आरो बेनि थाखाय फरायनाय बेलायाव जारला गोलैदोंमोन आरो बे बिथिङाव माने फोरोंगिरिफोर एबा माने फरायसा लोगोफोरा नोंथांखौ मदद खालामदोंमोन रांखान्थि नोंथांनि गेजेरजों मा थाखोसिम फरायबोखो आङो बिए सिम फरायदों बेनिफ्राय अपेनाव एमए लाबाय एमए पास खालामदों औ 2015 आव जों आइडलनिफ्राय गुवाहाटी इउनिभार्सिटि आच्छा बेनिफ्राय थुनलाइ सोरजिनाय एबा खन्थाइ लिरनायखौ नोंथाङा बबे समनिफ्राय जुरिखो थुनलाइ सोरजिनाय हाबायाव आङो फरायग्रोदोंमोन सिगाङाव बर' बाजार स्कुलनिफ्राय बैथा होननाय मेगाजिन दिहुनोमोन बे मेगाजिनफोरखौ अखा हानाय समफ्राव बिसनायाव थानानै फरायबाय थायोमोन आरो सानफ्राव ओमफ्राय बिदिनो फरायै मोजां मोनोमोन बेनिफ्राय लिरनांगौ बेबायदि फिलिं फैयामोन आरो बेनिफ्राय जेब्ला जोङो क्लास 6 मोनो आं फरायनाय एमइ स्कुलनि मुङा बर' बाजार गार्लस एमइ स्कुलमोन बे स्कुला माने गोदानथार गायसनजेननायमोन साफ्रोमबो फोरोंगिरिफ्रा ओरैबायदि आदर खालामोमोन ओरैबायदि अनोमोन दा बेनि गेजेराव दिनेश बसुमतारी होननाय सासे फोरोंगिरि दङमोन बिथाङा जेब्ला जों क्लास 6 मोनो अब्ला जोंखौ गरम बन्द'आव
दोंफा दोंफा खन्थाइ लिरनाय बेनिफ्राय लोगोनो लाइजाम लिरनाय बे मोननै हमवार्क हरदोंमोन आरो दा जों दोंसे खन्थाइ खोनासंग्रोनि नोंथांनि लिरनाय खन्थाइ दा बेखौ नोंथाङा आवरायना होग्रो आङो आंनि नैथि खन्थाइ बिजाबनिफ्राय फरायनि बे खन्थाइखौ आङो जोंहानि माखासे मानि न'खरनि सोद्रोमाफोर दङ माने जौजोंनो बिसोरो माने थांनांगौ जाबाय आरो दा 2016 आव जोंहानि गुमैथैदोंमोन बे गुमैथैनाय समाव माने गोसोआव मोनसे मोनदांथि फैदोंमोन आरो बे मोनदांथिजों सोरजिजानाय खन्थाइ दोंसे आं फरायदों खन्थाइनि मुं जाखर जेसे सारगारो एसे थौलांनाय अरलांनाय एरलांनाय खरसे खरनै खरथाम सेकेन्डआव सेकेन्ड मैखुन बेरफ्रावदों गिसि गोरान गोजानि न'खराव गामियाव सगाव नोगोराव फुख्रि फुख्रि आरो फुख्रि मैयासो गब्ल'नाय सख्ल' बख्ल' फिसा हौवा आगोमा गब'बाय बिमा जावनाय फुख्रियाव जानजि बायबाय थिंख्लाब सोरलाब फामु लाहैनायनि सिमां मंगल ग्रहआव गोमाबाय फुख्रिनि फाखनाव खावलाय जागा औवा बुरखा आदै हौवा गिसिखानो जरा लानाय रुगुङाव गाना बिखा बुगदावदों गोगोम गोरा फुख्रिनि दैयाव खमफिहैदों सायखङा गारामा फुवारग्लाबफैदों दाउखा दन्दा दादुरिनि जोथोनै थिनाय सिन्दुर थेमा फुख्रियाव गलांबाय सानथिं बाथिं दादा मादा बुब्लिनि गोबौ दाहारा ब्लां हाबलांलांदों माखासे गोरबो मावरिया तन्त्र मन्त्र गैयै मोगथांथार मुलुगनि फुख्रि बिगुमाफोरा साफा साफा दायना मिथिखा गुबुननो बिस दौयै दौयै बिसोर गायसंथायो गावखौ गोगोम गोरा जोबोद मोजां खन्थाइ जों गोबां सावरायबावगोन जों दान्दिसे ब्रेक लानि सिगांदों बिनि उनाव जों फैफिनगोन सावरायथुन हाबाफारियाव जे अनिला बसुमतारीनि खन्थाइ बिदांफोरनि सिङाव मा थाखोमानानै थायो जों बिनि सायाव जोङो अनिला बसुमतारीनि रावनिफ्राय जोङो मिथिना लागोन दा जों दान्दिसे ब्रेक लानि In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. COVID-19 is the short name for the disease known as Novel Coronavirus Disease 2019. Coronaviruses are a large group of similar viruses. Some are known to infect humans, such as SARS-CoV and MERS-CoV. The one that causes COVID-19 is called SARS-CoV-2. All coronaviruses are named for the crown-like spikes that cover their surface, called spike or S. सावरायगासिनो दङ खन्थाइगिरि अनिला बसुमतारीजों बिथांनि खन्थाइ सोरजिफिनि सायाव जों सावरायनि आरो बिथांनि जिउनि बाथ्रा नोंथाङा खन्थाइफोरखौ जे लिरगासिनो दङ दासिम गांनै बिजाब दिहुनबाय बिथांनि खन्थाइ सोरजिनायनि आन्दोआव मा इसिं बाथ्रा दं
खन्थाइखौ आङो गोसो खुसि मोननो थाखाय लिरो सार बेनिफ्राय आंनि गोसोआव बेरखांनाय जायफोरखौ आङो खुगाजों थोंजों बुंनो हाया बेखौ आङो खन्थाइनि गेजेरजों बुंनो हायो गोजोननाय मोनो आरो खन्थाइ लिरनानै थारमाने खन्थाइयाव नोंथाङा जिनिखि बाथ्राखौ फोरमायदों बेखौ गुबुननो खुगाजों बुंनो हाया बास्तबाव बुंनो हाया बेनिफ्राय दिनै सोरबा सासेनो बुंनांगौखौ नोंथाङा खन्थाइयाव बेरखांहोयो नामा बेबायदिनो सानजायो सार दा बै फ्राय खोथाया माने खन्थाइनि गेजेरजों बेरखाङो आरो गोसोनि खोथाया नोंथाङा खन्थाइखौ लिरबाय जाय मानसिनि नोंथाङा नोंथांनि गोसोनि खोथाखौ बुंथिनो गोनांमोन बेखौ बुंथिनो हायैनि नोंथाङा खन्थाइयाव लिरबाय बै मानसिया बा बे खन्थाइखौ फरायगोन ना फरायदिया फरायनाय खोथा गैला माने आंनि गोसोनि साननायखौ बुंनानै दोननो हाबाय माने सेटिसफाइड आरोखि रायजो राजाया शेयार खालामनो मोनबाय बेनिफ्राय खन्थाइ लिरखांनायनि उनावहाय गोजोननाय मोनो खन्थाइ लिरफुनायाव माबायदि मोनो खन्थाइ लिरफुनायाव माबे खन्थाइया साबसिन जागोन बा एसे दुरबल जादों लिरबाय थानायाव माबेबा फिलिं फैयो आरोखि बेनिफ्राय खन्थाइ लिरनोसै आं सानबानो गोसोआ गोजोननाय मोनखायो बेनिफ्राय माबेबा समाव ओरैबायदि जायो खन्थाइखौ लिरनो सानबाबो लिरनो हाया बेनिखायनो लिरफुबाय थानाय समावनो माने गोजोननाया अट'मेटिक फैयो आरोखि आदसा बेनिफ्राय बेवहाय मोनसे इमसनेल मोनसे फिलिंस फैयो नामा खन्थाइ लिरफुनाय समफ्राव जेनेबा नोंथाङा सोरखौबा रागा जोंनानै लिरनो नागिरो बा खन्थाइयावनो नोंथांनि रागा जोंनाया ओंखारलांबाय थाबाय बै समाव नोंथांनाव गोसोआवनो रागा जोंबाय थाबाय जायो सार ओमफ्राय मा फिलिंस जायोब्ला बा नोंथांनाव फिलिंसा फैयोब्ला खन्थाइखौ लिरनाय जायो फिलिंस माने बायदि रोखोम फिलिंस फैयो थेवबो गासैबो फिलिंसफोरखौ माने मालाबा लिरनो हाया सोदोबानो फैया जायो आरोखि बिराद लिरथारनोसै आं सानबाबो माने लिरनो हाया बेबायदि जायो माने गासै रोखोमनि फिलिंसखौनो माने लिरजायो आरो अबावबा रागा थानो हागौ अबावबा दुखु थानो हागौ अबावबा मोजां मोननाय थानो हागौ मोनसेल' फिलिंसनि खोथा नोंथांनि बिजाबाव बा नोंथांनि खन्थाइफोराव रागानि खन्थाइया दोंबैसो दं बेनि हिसाबखौ आङो लायाखै सार रागानिथ' दंथारो खन्थाइ रागानि एसे खुद्रिनाय माने बोराबनाय दङ आरोखि सार बे खन्थाइखौ माने बेयो जोंनि बिजोंखौ लानानै सार बर' बिजोंखौ लानानै माने आङो जायखौ जोंनि बर' बिजोंखौ अनसायथाव मोनो बिथांमोनहा अनसायियाव आंनि गोसोआव बिराद दुखु मोननाय बा खुद्रिनाय बेबायदि जायो आरो आङो 2016आव लिरदोंमोन बे खन्थाइखौ आङो दिनै आवरायनो सार बिखा आंनि खें मोनखाङो जै बर' हारिनि जै बर'सा देरहासार बर' राव गेवलांथों बर' थुनलाइ थांना थाथों बेफोर गंफा हाथियारल' बिसोरनि मुं खामायनायनि अनसायनायनि मुङाव नारखाबोदों आंखौ गले गले फानै आंनि मुं मुलाम्फा जाखांब्ला जोथ्रोद हरदों खना फारसे आं बेरायबाय खना खनला सुलाद लाबाय लाजिया फांजिया आंनि रायजोनि खुंगिरि बिबानगिरि आखान्थि फाखान्थिमोननि सना फिथरफोरनि सोलोंथाइ बिजों बाबु नों बबे फरायसालियाव फरायो डन बस्क'आव नानि नोंनि स्कुलनि मुङा मा सेन्ट फ्रान्सिस हारि फोथांनायनि थाखाय हाथा हामा न' बां गारना हाथियार दैबोनांनाय बोगदाद जोहोलावनाव सोंबाय राजाखौ बहा फोरोंखो हलिचाइल्डआव बर' थुनलाइ आफादनि नांफा थाफा मावसुमानाव खौरां लाबाय नोंस्रा दरलेखौ बहा हगारखो लिटिल फ्लावाराव गेरेमसा बर' हारि दानो हांख्रायना गारामा जिब्रा बोनाय फरायसा आफादनि बारग' मावथिनाव सुलाद लाबाय रानिहा बहा फरायखो रियेलिटियाव बर' बिजोंनि फरायसा फोरोंना बोथिसे गोजोन जानो हानाय सनालि मेदामखौ सोंबाय निउटनखौ बहा हगारखो सेन्ट जनाव उन्दैखौबो देग्लाय हरनोसै बेयावनो टाउनाव थाफैनाय हादर रैखा खालामग्रा फिसाफोरनि बिहामजो आइमोननाव हाबस्रांबाय जोंहा सेन्ट आनाव बेबिलेन्डआव पेराडाइसआव आय' सुबुंनि आन्दोआव देहा गंसे आंनि एनफौ मानसावो गोसो आंनि बायग्लियो बिखा आंनि खें मोनखाङो थारमाने खुद्रिनाया जाहैबाय जे बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि
जेराव बिथांमोनहा बर' रावनि थाखाय बर' बिजोंनि थाखाय बेबायदियै रायजो राजानि सेराव थांनानै अर्गानाइज खालामदों आरो मबिलाइज खालामदों जे बर' बिमाखौ आंगो खालामनानै ला आरो बर' बिजोङाव गावनि गथ'फोरखौ फोरोंदों नाथाय गावसोरो माने बुंनायजों मावनायजों फाराग मोनो आरो बेखौ नुनानै खुद्रिनाय फैदों आरो बेनि थाखाय खन्थाइयाव जायगा होदों दा बेफोरबायदि खन्थाइनि गेजेरजों नोंथाङा खायसेनि सिगिनाय मोननो हागौ जोंखा मोजां मोनजायि सैजायि बे रखम भाब फैयो आरो बेनिफ्राय नोंथांखौ दासिम बे बेलायाव बेबायदि बे खन्थाइनि थाखाय सिकित्सा खालामनायफोर जादों नामा बे रखम फैथ'वाखै अनसायनायथ' मोनखादों अनसायनायखौथ' ओरैनोथ' फरायनायनि हिसाबजों अनसायनाय लायोबा माने बिजाबा दासिमबो गोबां बुरजायैनो गोग्लैनानै थानायखौ नायोबा माने अनसायजायाखै होननांगोन आरोखि सार फाननो हायाखै होननांगोन दा बेसेबां खन्दोंमोन आङो 500 दिहुनदों 500 दिहुनदों ओमफ्राय दासिम फाननायनि बिबाङा दिहुनजेननायाव आं बेखौ जा साबैसोनो रानना होबाय बेनि उनाव सिना जानानै रानना होबाय ओमफ्राय आद्राफोरखौ आङो ओरैनो बिजाब गलाफ्राव राननानै दोनदों दा फाननो हादोंना हायाखै आं बेनि खबरखौबो लाफिननाय जायाखै दा बे सेल्फ प्रसिडआ मा अबस्था दं नोंथाङा मिथिनो हायाखै बेनिफ्राय गावनि दोहोनखौनो बहाय बाहायदोंमोन सोरबा पाब्लिसार दङ ओरैनो आंनि फिसायानो बेखौ पाब्लिश खालामदों दा बिथांनिफ्राय थांनाय फैसा बा आंनिफ्राय थांनाय फैसा एखेयानो मोनफिनाखैखौ नोंथाङा लोगो लोगो मोनथिबाय थाखादों आरो माने मोनफिनगोन साननानैबो दिहुननाय जायाखै जेनेबा सार माने लिरबाय मोजां मोनबाय दा बेखौ पाब्लिश खालामनो हायोबा आंनोनो मोजां बा एसेबाबो बर' थुनलाइ मुलुगाव माबा मोनसे बिहोमा होनाय जागोन नामा बे साननानै होदों आरोखि मोनफिनगोननि आसाखौ लानायबो जायाखै राननानै होनायनि थाखाय जाहैबाय जोबोद दुखु गोनां बे बर'नि बिजाबनि मार्केटआ नोंथाङा फोरमायदों दा बिनि थाखाय सेल्फ प्रसिड लुबैयाखैबो नोंथाङा बुंना लाबाय जेनेबा जे गावनि माने सोरजिनायखौ बिजाब महराव मोनहोनो लुबैनाय जाफुंसार होदों बेखौ फोरमायदों नङा होमबा जायखिजाया नोंथांनि जेनाखि भिउ बेयो गोबां सानाव सौहैगोन मिजिं खालामनानै बे चेनेलनि गेजेरजों जेनाखि दा इन्टारभिउ लागासिनो दं आरो नोंथांनि बे बिजाबनि मुङा मामोन बियो माने बिजाबनि मुङा गिबिया जाबाय जानुवारि भार्सास बैसागु जानुवारि भार्सास बैसागु आच्छा आरो नैबे मोनसेया हाबाब मा मावाखै आंलाय नोंनिफ्राय बारग'नो दा नोंथां दा बावैसो फरायनाय खन्थाइ आवरायनाय खन्थाइ बे खुद्रिनाय खन्थाइ बेयो बबे बिजाबाव दङ नैथि बिजाबाव दं नैथि बिजाबाव हाबाब मा मावाखै आंलाय नोंनिफ्राय बारग'नो बेवहाय बेनिफ्राय बे मोनसे जाहैबाय जानुवारि भार्सास बैसागु बे जानुवारि भार्सास बैसागु थारमाने बेहायबोथ' खुद्रिनायानो ओंखारबाय बेनि बिमुं बिजाबनि बिमुं जानुवारि भार्सास बैसागु थारमाने जानुवारि जाहैबाय इंराजि गोदान बोसोर बैसागु जाहैबाय बर'नि गिबि केलेन्डार मिथिंगाजों लोब्बा गोनां मिथिंगाजों लोब्बा गोनां मा फरायनायनि बे खन्थाइनि गेजेरजों बे खन्थाइनि गेजेरजों माने जोंनि सुबुंफोरनि गेजेराव माने गोदान बोसोरखौ लानानै जोङो एसे गोनो गोथो जाबाय थायो बेखौ लानो ना बेखौ लानो जानुवारिखौ मोजां मोनग्राफ्राबो जानुवारिया मानो निउ इयार जायो बिदि बिस्राबो माबाफोर जुक्तिफोर थागोन दा बैसागुखौ मोजां मोनग्राफ्राबो बैसागुखौ लानानै जुक्ति थागोन बेखौनो माने गोसोजों मोनदांनानै माने लिरदोंमोन आरो बे खन्थाइखौ आवराय आवरायनि सार जानुवारि भार्सास बैसागु आखाइयाव गांफा गांफा जाथा बोसोर गोदाननि सासे थुबथानायखौ सासेया बुखुयो खालिनि रुप लाना गारामा गावजासे हब्रा हरो जानुवारि नै लाजि गैयि बोसोर गोदाननि जयग'थाया आंहासो दं नोंनि रंजालि सान फालिनो लामा सामा सान्दा खाङाबानो जाग्राङा गोहो दंब्ला नायफै नों जुनालि मानास गौरां भैरबकुन्द सुर्य पाहार खाला पाहार जरा जरा बेसे रंजा बाजा आरो सावरियो दा बैसागुआ मालाय
रोनचन्द्रनि महरजों गांग्रांग्रां साफ्रेखे सुफ्रेखे सिमब्रे बोथारो नै लाजिनो गोरों दा सुनाय नों रां रुफाजों आंनि बेसेन आंहा आंनो थोजासेखा मेगन दंब्ला नायहर नों बिफां लाइफां दाउमा दाउसा जिब जुनार हा दै बार अख्रां बेसेदि जावरिखांदों नों फैनायनि गुमुर मोनना बेसेदि जावरिखांदों आं फैनायनि गुमुर मोनना एसेबो लाजियाखसै नों गांहाबनाय खांखुवाफोरनि खुगायाव गोजा गुफुर फिथिखानि सेर सेर नोंनि जौमोननि फिथिका आवसारि जानायखौ दंबावो गैला सार माने बैसागु भार्सास जानुवारि भार्सास बैसागु बेबो खुद्रिनाय गोनां खुद्रिनाय गाब गोनां खन्थाइ बेबो खुद्रिनायानो जाहैबाय सार माने निउ इयार फालिनायनि मुङाव जोंनि लाइमोनफोरा जेखौ बाहायनाङा बेफोरखौ बाहायो ओमफ्राय बेनिफ्राय मोनसे फिल मोननाय बायदि जायो बिसोरो जायखौ समाजाव मावनाङामोन देखायनाङामोन बेखौ माने फ्रियै मावनो मोननायनि मोनसे फिल बायदि जायो आरोखि बैसागुआथ' बे मिथिंगाजों लोब्बा गोनां जाहैबाय माने बेयाव मानसिफोरनि गोसो रंजानायजों लोगोसे बिफां लाइफां दाउमा दाउसा नेचारजों सोमोन्दो गोनां आरो जोबोद मोजां जादों जों दान्दिसे ब्रेक लाबावनि ब्रेक लानायनि उनाव फैफिननि नोंथांनि खन्थाइनि सेर सेर दान्दिसे ब्रेक लादों In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as Severe Acute Respiratory Syndrome Coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected जोङो सावरायगासिनो दङ खोनासंगासिनो दङ अनिला बसुमतारीनि खन्थाइ अनिला बसुमतारीनि खन्थाइनि सेर सेर जोङो थांबावनि पस्ट मडार्निज्म आरो स्ट्राक्चारालिज्म रमान्टिज्म बे मोनब्रै बिथिङा बर' खन्थाइगिरिफोरखौ फोजाखाङो आरो आमै गेलेबाय थायो माने दा बेफोरनि खन्थाइ दोहौ जायनि दाहार नोंथाङा बबे खन्थाइखौ साबसिन मोनो रमान्टिज्म पस्ट मडार्निज्म बबे खन्थाइया नोंथांनि थाखाय हामसिनै बेखौ बुंनांगौ आंनि थाखाय एसे गोब्राब जाबाय माने आंनि गोसोजों आङो जेखौ बुजिनाय बायदि मोनबाय गोसोआव जेखौ हामजानाय बायदि मोनबाय आङो बेफोर खन्थाइखौनो मोजां मोनो सार माने नेचारेलि नोंथाङा लिरो आरो बेहाय क्लासिफिकेशननि बाथ्रा गैया बबे पस्ट मडार्न जागोन बबे मडार्न जागोन बबे रमान्टिक जाखो खुनु खेल गैया फरायनांगौ फरायबाय लिरनांगौ लिरबाय माने बिदि बाहाग रानलायनाय माबा गैया आरोखि दा जों नोंथांनि आरो जिउनि बाथ्रा जों सावरायबावनि फरायसा जिउखौ माब्ला थुंगे फरायसा जिउखौ 2005 आव औ बिए पास जानायनि उनाव नागारदों बिए पास जानायनि उनाव नोंथाङा आइडलाव एडमिसन खालामदों 2013 आवसो खालामदों सार 2013 आवसो नोंथाङा एमए फरायदों औ बोसोरनै कर्स 2015 आव जोबदों हाबाया 2008 आव सार 2008 आवनो नोंथाङा बिए पास जादों 2005 आव बिए पास जादों बोसोरथाम उनाव नोंथाङा हाबा जादों बे गेजेर समाव नोंथाङा मा खालामबाय थादों गेजेर समाव आङो नोंथांनि इंखङावनो दंफैयोमोन सानस्रि बदल इंखं खौरां लाइयाव नोंथाङा माने खौरांगिरिनि खामानि मावदोंमोन गोसोआव दं बेनिफ्राय फरायसा समाव नोंथाङा माबायदि बेस्थ'मोन जेरै माब्ला समाव सिखारो बबे समाव फरायो कलेजाव माब्ला थाङो आरो माब्ला उन्दुयो माब्ला खन्थाइ कलेज लाइफनिखौ ना सार औ कलेजनि बाथ्रा कलेज लाइफआव आङो भारा थानानै फरायदोंमोन आंजों लोगोसे उन्दैनिनो लोगो सरला ब्रह्म
जोङो क्लास 5 निफ्रायनो लोगोमोन आरो थ' लोगो जायै जायै डिग्रियाव जोबफैबाय माने भारा न'आव जोङो थानानै फरायोमोन बेनिफ्राय कलेज लाइफआव फरायनायजों लोगोसे एसे बेस्थ'बोमोन आरो इउनियननि आङो लिटारेरि सेक्रेटारि जादों कलेज इउनियन बडिनि औ स्टुडेन्टस इउनियन बडिनि बेयाव इलेक्सन गेलेदोंमोन बे इलेक्सन गेलेनायाव न'निफ्राय बादा होदोंमोन आरो गेलेनाङा बे फरायनायाव एसेबाबो हेम्पार गोग्लैयो दा देरफुनाय समाव जायखौ नोंगौ सानबाय माने नोंगौआनो सानफ्राङो आरो बेनिफ्राय हयथ' नंमारगौमोनबो आरोखि गिदिरफोरनि बुंनाय माबाफ्रा डिग्रियाव जेरैबायदि मोजां रिजाल्ट जानांगौ बेबायदि मोजां रिजाल्टबो जायाखै आरो खिन्थु बै समाव बिसोरनि बादा होनायखौ माने आंनि हाबा मावनायाव माने हेंथा होनाय बायदिसो मोनदोंमोन आरोखि थारमाने नोंथाङा जे माने बुंनो थाङोबा फरायनायनिख्रुइ माने बिदि बाहेरा खामानियाव बांसिन गोसो होनाय बायदि जादोंमोन स्कुलनि वाल मेगाजिन दिहुननाय कलेजनि वाल मेगाजिन दिहुननाय ओमफ्राय बिदिनो जोंनाव लकेश्वर ब्रह्मनि प्रग्राम जायो बोसोरफ्रोमबो बेफोराव लिड लानानै खामानि मावनाय बेफोराव अनेक बेस्थ'था थानांगौ जायोमोन आरोखि बिजनि कलेजाव फरायदोंमोन औ बिजनि कलेज थारमाने नोंथाङा बुंनो नागिरदों जे माने टाइम टेबोल लानानै फरायोबा खिन्थु जेबो नङा बेखौथ' स्टुडेन्ट लाइफआव बियो सोलोंनांगौ मोनसे आयदाबो खिन्थु टाइम टेबोल मेनेजमेन्ट खालामनायाव हयथ' आङो भुल जादों आङो एसेबाबो गोरोन्थि थालांदों बायदि दा अनुभब खालामो रिजाल्टखौ नोंथाङा साबसिन खालामनो हागौमोन जुदि माने स्टुडेन्टस इउनियन बडिजों लोब्बा थानानै खामानि मावनाय लोब्बा थानानै माने गासै खामानियावनो जेनेबा बाहागो लायालासिनो एसे एसे एरायनानै सोलिनो हायोबा दा अब्ला सोर लिड लानायखो माने सार सोर लिड लागौमोनलाय नोंथां गैयामोनबा आं गैयाबा माने फैगौमोन दस्राफोरबो नोंथांनि जागौमोनलाय नुनो मोनदों नोंथाङा लिटारेरि सेक्रेटारि जादोंमोन इउनियन बडियाव आरो लिटारेरि सेक्रेटारि जानायखायनो नोंथाङा थुनलाइनि बिथिङाव बांसिनै गोसो होनानै मोनदां नङा होमबा नंगौ सार होमबा नोंथाङा दिनैनि दिनाव मानोहाय अनुभब खालामो जे बे स्टुडेन्टस अर्गेनाइजेसननि लिडार जानायनि थाखायनो आङो मोजां रिजाल्ट खालामनो हायाखिसै मोनसेथिं नोंथाङा खहा जादोंबाबो नाथाय मोनसे नोंथाङा माने बांसिन एक्टिभ जानो हादों मानो होनबा दिनैनि दिनाव सासे जाफुंसार खन्थाइगिरि जानो थांगासिनो दं नङा होमबा बेखौथ' बुंनांगोन जाफुंसार खन्थाइगिरि बेसेबां जानो हादों मिथिया खिन्थु बिसिम सफैनायाव माने सारमोननिबो गोबां कन्ट्रिबिउसन दङ नोंथांमोनहा जेराव मेराव मजलिस बानायदोंमोन बै समाव बै मजलिसफ्राव जोङो थाङै थाङै खन्थाइ आवरायदोंमोन बेफोरनि गेजेरजों नोंथांमोननि आखाइ खबनाय मोजां जादों फंसे राव बुंनाय बेफोरो माने थुलुंगामोन आरोखि सार बे खन्थाइ लिरनो थाखाय बांसिन थुलुंगाखां मोनदोंमोन बेनि उनावहाय खन्थाइखौ सोरजिबाय थाबाय खन्थाइ सोरजिनायनि बेलायाव नोंथाङा बुंदों जे दा मजलिसफोर खुंनायनि गेजेरजों बांसिन एनकारेज मोननाय जादों आरो बेवहाय सोरबा सासेनि स्पेसियेल एनकारेजमेन्ट दं नामा जायनि सानस्रि बा जायनि सिम्बला जायखौ नोंथाङा सिम्बल लानानैहाय खन्थाइ लिरनो बांसिनै गोहो मोनो बेबायदि स्पेसियेलथार माने बुंथावथाव मोनाखै आङो थेवबो जेब्ला आङो 9-10आव फरायोमोन अब्ला सोरजि मेगाजिन मोनदोंमोन बेनिफ्राय बागजुवार थान्दै दा बेयाव आब' धिरजु जथिनि खन्थाइ नुयोमोन बेनिफ्राय फरायनाय समाव बे आब' धिरजुखौ माने हिन्जाव ना हौवा मिथियामोन आरो आब'आ फरायनाबो होआ बा मिसबो होआ बा मुस्रिबो होआ माने बे धिरजुआ हिन्जाव ना हौवा जाखो खन्थाइयाबो जोबोद फरायनो गोरा गोरा जायो थेवबो माने खन्थाइफोरखौ बिदि लिरनांगौ नामा माने बिथांनि खन्थाइफोरखौ माने फल' खालामनायबो जादोंमोन आरोखि दा स्पेसियेल जायगा होनांगौ होनोबा आब' धिरजुनोनो होनांगोन आरोखि होमबा धिरजुखौ नोंथाङा बे हौवा साननानै लानानै हौवा ना हिन्जाव माने कनफिउस जाबाय थायोमोन आंखौ दा बिथांनि खन्थाइ लिरनायफ्रावबो जेबो आइडिया मोननाय जायाखै मोनसे दिनै जानांगौ मोनाखै थारमाने एखम्बा नोंथाङा बिनि खन्थाइ बा बिनि लिरनायफोरखौ फरायोबा हौवा मोनना लाबाय एखम्बा हिन्दु मोनना लाबाय एखम्बा हौवा साननानैनो फरायबाय थाबाय नायनो लुबैनो थाबाय बिनिफ्राय गुबुन समाव जेरै नोंथाङा बुंबाय गुबुन समानो आं बुंनायदों जे नोंथाङा कलेजाव थांबाय
कलेजनिफ्राय न'आव थांनानै मा खालामो? कलेजनिफ्राय न'आव थांनानै जोङो फुङाव जा ओंखाम संनानै जाबोयो बेखौ जोङो एसे दोनखायो आरो बेनिफ्राय थांनानै बे गोजांखौनो जों जायो जानानै फैयो रेस्ट लायो एसे बेनिफ्राय फरायनाय हाबायाव हाबो बाजारखौ जोंनो खालामनांगौ जायो हिसाबै जोङो सकाव ओंखारनानै दफा बाजार खालामो जों दान्दिसे ब्रेक लाबावनो सिगां दोङो बिनि सिगाङावनो दोंसे खन्थाइ आरो खोनासंबावो दङब्ला दुखुनि माने गोदो सिख्लायाव आवरायनाय दोंसे खन्थाइ दङ सार माने बेसेबां मोजां जादों आं मिथिया खिन्थु बेखौ आवरायनानै आं बिराद गोजोननाय मोन्दोंमोन दाबो हयथ' गोजोननोबो हागौ माने आंनि मोनदांथिजों माने खोब मोजां जाबाय बे खन्थाइया बिदि सानदोंमोन आरो बै लिरनाय समाव दा बे खन्थाइखौ आङो दुखुनि नङा बियो आवरायनो लादों सार आल्ट्रा मडार्न ठक ठक पेन्सिल हिलजों गांगुट थाफ्लि मोननैनि लोगोआव वी महरनि सिल्कि खानाय फाफ्लियाव मोसालांदों बागुरुम्बा थ्रेडिं खालामगोदान आइब्र' गुलाबि खावलाय जारोम गुस्थिनि सेराव थरसे टेम्परारि सबाय बिमा थोब्ले माब्ले सिनि आन्दोआव जौमोना थैनो बाब्राब बायदों रेस्टुरान्टनि दरखंआव उसुखुथु सासे सेंग्रा रुगुं गसारनाय जिन्स पेन्टआ गहांहां मानोबा सिगारेटनि उखुन्दै हगारसा हगारसा सेलुलसजों सोंहरदों डार्लिं व्हाई स लेट सिख्ला समाव लिरदोंमोन माने लिरनाय समाव माने खोब मोजां जादों दे बेबायदि फिलिं मोन्दोंमोन आरोखि सार जों दान्दिसे ब्रेक लानो सिगां बावदोङो दान्दिसे ब्रेक लानायनि उनाव फैफिनगोन अनिला बसुमतारीनि खन्थाइनि सेर सेर दान्दिसे ब्रेक In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as Severe Acute Respiratory Syndrome Coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets ब्रेकनि उनाव फैफिनदों अनिलानि खन्थाइनि सेर सेर नोंथाङा जोबोद समायना सिख्ला समाव समायना नङा सार हामख्रेंद्रायमोन अभार हामख्रेंमोन औ फिसा जेंग्रेंनिबो बायदि फिसासिनाव थाजायो बयहाबो सेंग्रा सिख्ला समाव गोजावनाय थासारि फैयो जानांगौ नोंनावबो फैदोंमोन आरो बे सेंग्रा सिख्ला समनि जि गोजावनाय थासारि बैखौ लानानै खन्थाइनि सोलिनानै लिरनाय दङ बेखौ लानानै लिरनाय गैया ओरैनो दंमोन खोमा बेयाव साफाय जायाखै आरोखि आच्छा गोसोआव दङ गोसोआव गैला सार दोंसे दङमोन ओरै जायखौ लानानैनो गोजावदोंमोन बेखौनो लानानै लिरदोंमोन आरोखि गोसोआव गैला सार जायखौ लानानै लिरदोंमोन दा बे लिरदों खन्थाइखौ लिरदों नोंथाङा बै मानसिया दा नोंथांजों लोगोआव दंना गैया बा जगाजग दंना गैया आंनिनो जिउनि लोगो आच्छा आच्छा बेजोंनो नोंथाङा हाबा जानो हादों मुङा जाहैबाय गोजोनथाव ब्रह्म आच्छा जोबोद मोजां बाथ्रा बेनिफ्राय गोबांसा आरोबाव सिथिं सिथा खालामनाय खन्थाइ जादोंमोन ओरैनो हाइ स्कुल लेभेलफोराव जादोंमोन बे रोखोम माने आंनि फारसेनिफ्राय गैयामोन आरो बे खाथि खालामाखै बेबायदिनो होनजायो बिसोरखौ लानानै खन्थाइ लिरनाय दंना गैया गैया सार जायफ्रानाखि हाथा हामा नोंथांखौ मोनगौबा साननानै हांखुर जादोंमोन आरो बैसोरो नोंथांखौ लोगो मोननो हायाखिसै दा बैफोरनि दुखुखौ लानानैबो खन्थाइ लाबोनो हायो नङा होमबा लिराखै सार लिराखै दा जों माने जों दोंसे मेथाइ खन्थाइ जोङो नोंनिफ्राय नोंथाङा दा मा खन्थाइखौ आवरायगोन दोंसे नै दाखालि फेसबुकआव सासे सिना जाना गथ'खा सिबि बेयो जादोंमोन आरो
केरियार ट्रांकआव माबा होनलायनाय सोदोब दङमोन आं बे खन्थाइखौ माने जोबोद मोजां मोनोमोन होनदों आरो बे जोबोद मोजां मोनो होननायखौनो माने गोसोआव मोजां मोनबाय आरो दा बे खन्थाइखौ आं आवरायफिनदों दङ सार नागिरनो आं सार खन्थाइनि मुङा एडभार्टाइजमेन्ट बे शंकरदेव पार्कआव खनसेखालि जोङो सारनि दैदेननायावनोमोन खोमा मोनसे मजलिस खुंदोंमोन माने बेयाव आं खन्थाइखौ आवरायदोंमोन आरो बेनिफ्राय आंबो बे खन्थाइखौ फुरा बावनानै दंमोन बेनिफ्राय बे टिभिया आंनिनो फंबाय सोमोन्दो माने बियो बे खन्थाइखौ दाबो गोसोआव दं आरो एसे एसे गासैबो फुरा गोसोआव गैला माने बै खन्थाइखौ आं दाबो रोमै रोमै गोसोखाङो बुंदोंमोन आरो दा बे खन्थाइखौनो आं आवरायफिनो Advertisement. Drinking is strongly prohibited. No entry, no parking, no smoking. मोनफा मोनफा up-to-date advertisement. न' फान्दिंब्लाबो फानजोबनो हायै गाइखेर आलाखौ केरियार ट्रांकआव दानिसो लिरनो थिनहरदों आं Milk is injurious to health. सिगारेट थांखु दखानदारफोरानोबा कास्टमार मोनसोगारो माथो बेजोंनो जोबोद मोजां खन्थाइ दा जोङो मोनसे आयदा बानायना फैनो नागिरदों जिउनि बाथ्रा लुबैदों जे नोंथाङा आथिखालाव फोरोंगिरि जागासिनो दं नोंथाङा जिउआव मा जानो लुबैनाय दं एइम्स एन्ड अबजेक्टिभ्स एइम्स अफ लाइफआ मामोन आङो माने कलेजनि लेक्सारार जानायनि मोनसे एइम दंमोन आरोखि बेनिफ्राय फरायनायानो डिग्रिसिमावनो आसा खान्दा जाबाय सिमाङाव माने जानाय जायाखिसै नोंथाङा बिए पास जानानै बिएड खालामबाय बिएड खालामनायनि उनावहाय बिएडखौ आङो फोरोंगिरि जाखांनायनि उनावसो डेपुटेसनाव नोंथाङा एपइन्टमेन्ट मोनग्रोदों फोरोंगिरिनि बेयाव डेपुटेसनाव नोंथाङा बिएडखौ खालामनाय जादों फोरोंगिरि जानानै नोंथाङा माबायदि जिउआव एक्सपिरियेन्स फोरोंगिरि जानानैथ' ओरैनो आंनि बयनिख्रुइ साबसिन मोजां मोनजानाय खामानिखौनो आं दा फोरोंगिरि बायदि मोनो फोरोंगिरि साख्रिखौनो माने साबसिन बायदि मोनो बेयाव ओरैनो सरकारि स्कुलावथ' बांसिन गथ'फ्रानो गोरिब थाखोनि फैनायानो जायो दा बिसोरजों थानानै गाव जेसेबां रोङो बिसोरखौ बिसोरनो होनो हानानै माबा मोनसेबाबो आं मोजां हाबा मावनो हाबाय बेबायदि फिलिं फैयो आरो सार बेनि अनगायै आं गथ'फोरखौ मा होनो नोंथाङा बुंबाय फोरोंगिरि जानानै बे गथ'फोर शिक्षा दान होबाय सोलोंथाइ होनो हाबाय गोजोननाय फैदों दा बेराफारसे सरकारि फोरोंगिरिफ्रा गोबाङानो अजद लाबोयो जे सरकारा मोननांगौ बेथनफोरखौहाय थि रोखोम होआ डिएफोरखौ होनाय जाया माखासे आन्दलनबो खालामनाय जायो बेफोर नोंथाङा माबायदि इनभल्भ दं आङो बेजों जेबो इनभल्भ गैया माने आङो जेसेबांखिनि गथ'फोरनो होनो हादों बेसेबां लेभेलाव आं मोनफिननाय मोनो आरोखि माने बांसिन माबा मोनबावनांगौमोन बेखौ मोनैनि थाखाय माने आन्दलन खालामनांगौ बेबायदि खालामथाव बायदि मोना अबसेनि दाखालि एनपिएसखौ आगोलनि अल्ड पेन्सन स्किम बेयाव लांफिननो मोनसे गोदान बै एनपिएसनि साख्रिआवलाफ्रा मोनसे धरना बायदि खालामदोंमोन बेयाव जाखांफानाय जादों आरोखि माने एनपिएसखौ माने फुराना पेन्सनाव लांनाय बेनि थाखाय माने अजद होनाय बायदियानो जाहैबाय बेयो नोंथांनि साख्रिया पेन्सन सिस्टेमाव गैया नामा पेन्सन मोननाय नङा निउ पेन्सन सिस्टेमाव रिटायार जाब्ला नोंथाङा पेन्सन मोननाय नङा दा बेनि थाखाय जायफोरा एनपिएसआव दङ बिसोरो गोजाम पेन्सन सिस्टेमाव लांफिननांगौ बे दाबि जागासिनो दा बे दाबियाव माने बेयाव इनभल्भ जाफादों बेनि अनगायै माने गथ'फोरनो जेसेबां होनो हादों बिनि उल्थायै माने आं बेसेबां मोननांगौ बेसेबांखौ आं मोनदों बायदि मोनो आरोखि आङो ओरैनो आर्ट्स साबजेक्ट हिसाबै आङो इंराजि फोरोङो बेनिफ्राय
गेजेर गेजेर मास्टारनि आंखाल जायो सोरबा डेपुटि समाव थाङो सोरबा लिभाव थायो दा बेफोराव मालाबा हिन्दीबो लानांगौ जायो बेनिफ्राय लवार क्लासाव समाव मेथ्सबो लादों मेथ्सआ आंनि फेभरेट साबजेक्टखामोनबो हाइ स्कुल समाव आङो मेथ्स फोरोङो ओमफ्राय मेइन साबजेक्टआ आंनिया इंलिस नोंथाङा ग्रेजुवेसन खालामनाय समावहाय इंलिसखौ मेजर लानाय जादोंमोन नोंथांनि एपइन्टमेन्टआबो इंलिसानो ओरैनो बिदि इंलिस रायखांनाय गैया आर्टस अब्लाबो नोंथाङा मेथामेटिक्सखौ फोरोङो ओरैनो लवार क्लासावहाय आरो हिन्दीबो नोंथाङा फोरोङो हिन्दीखौ माने लानांगौ बाध्यतायाव लानाय जायो आरोखि सार हिन्दीयाव नोंथाङा स्टाडि दंखायोमोन जेने प्रभिन हिन्दीयाव दङमोन ओमफ्राय थेवबो हिन्दी फोरोंगिरि हिसाबै फैयाखै हिसाबै माने बेखौ आगोलनिफ्रायनो गोसो सिंनिफ्राय आं हिन्दी मास्टार नंला बे फिलिंआ थानाय हिसाबै माने लानांगौ जायोबाबो माने लानांनायखायसो लादों बेबायदि फिलिं फैयो आरोखि नोंथाङा हिन्दीबो नोंथाङा फरायखादोंमोन फरायखादोंमोन सार मा थाखो आङो प्रभिन्ससिम फरायदों मास्टार डिग्री औ बेनिफ्राय हिन्दी फरिखा होनायाव ओरैबायदि मोनसे मा होनगोन सार बेखौ माने गौरब अनुभब फैया आरोखि सार माने बेयाव खुलायै लेखा नायनानै लिरनो मोननाय बेबायदि थासारि जायो आं फरिखा होनायजों लोगोसे हिन्दी साबजेक्टनि गोनांथिखौ लानानै गथ'फोरखौबो समाव लाबोदोंमोन बेनिफ्राय बेबायदि खुला भाबै लेखा एरि नायनो मोननायखौ नायनानै माने दा आं गथ'फोरखौ लाबोला बेनिफ्राय माने बिदि नायनानै लिरनो मोननाय एग्जामखौ माने एग्जाम हिसाबै गनायनानै लाथाव मोना आरोखि दा ओंखायनो आंबो हिन्दी फरिखा होदोंमोन होननोनो माने गोसोआव एसे मावरिबा मोनो आरोखि सार एडुकेसन पलिसिनि थाखाय बेसेबां प्रिपारेसन बेखौथ' जोंनि फारसेनिफ्राय मा बुंनो सरकारा जाबसिनना हरोबानो जों बिसोरजों एडजास्ट जालांखानांगौ जायो बेनिफ्राय नोंथाङा आर्ट्स स्ट्रिमनि सासे फरायसामोन हिसाबै आरो इंलिस डिपार्टमेन्ट इंराजि डिपार्टमेन्टआव नोंथाङा फरायदोंमोन हिसाबैहाय खिन्थु बर' लिटारेचार माबोरैहाय इनभल्भ अपेन लार्निंखौ आङो बर'जोंसो लाफिनदों सार आदसा मास्टार डिग्रिखौ औ दा बे हिसाबै स्टाडिया बांसिन जाहैबाय मास्टार डिग्रि माब्ला खालामखो मास्टार डिग्रिखौ 2015 ने कलेज लाइफआव जोङो गोबांथार बाहेरा बिजाब फरायोमोन बे बिजाब फरायनाया दि गमामा मानसिनो एफाबां खामानि होयो माने अपेनाव फरिखा होफिननानै बेखौ मोनदांदों आरोखि सार बिजाब फरायनाया मालाबाबो लस नङा बेनिफ्राय नोंथाङाथ' सासे फोरोंगिरि जाहैबाय आरो हाउस वाइफबो जाहैबाय नोंथाङा माबायदि माने समखौ बाबेनहोयो सानफायाव बबे समाव लिरो बबे समाव ओंखाम सङो बबे समाव स्कुलाव फैनो प्रिपारेसन जायो आरो गथ'फोरखौहाय माबोरै जोथोन गथ'फोरखौ आंहा दा साथाम फिसाजो दङ साथाम औ गिबिया 10 बोसोर जाबाय 10 बोसोर जाबाय बे 10 बोसोरनि हिनजावसाखौ माने सेल्फ डिपेन्डेन्स जानांगौ होननानै आङो बेखौहाय सेल्फ सार्भिस खालामनो फोरोङोमोन दा बेयो गावनो गावनि खामानिखौ मावजोबनो हानाय जाबाय लोगोसे दा आंखौबो मदद होनो हाबावनाय जाबाय आरोखि बेनिफ्राय उन्दै हिनजावसायाबो गेजेरा क्लास 1 मोनबाय एबार गावनि स्कुल ड्रेसफोरखौ बियो गाननो हाखायो दा स्कुलाव बिसोरखौ हगार हरनायाव माने जेबो माबा जाया प्रब्लेम फैया फोरोंनाय समाव एसे थाफाबाय गाइड खालामबाय बेनिफ्राय दा प्रब्लेमा जायो गोरलैखौ लानानै मावग्रा नागिरनानै मोना बेखौ गारबोनानै फैनो उसुबिदा प्रब्लेमा गोरलैखौ लानानैनो जायो आरो सार दा मावग्रा सासे दङ बेनो गारबोयो फिसायनो माब्ला समायो फिसायनो समायो माने गावबो ओरैबायदि बेस्थ'आव थायो माने बेस्थ'आव थानाय हिसाबै दालाय बे मोनसे जेंनाया जोबनानै थायो आरोखि सार बेनिफ्राय सुखु दुखुनि बाथ्रा माब्ला रायलायगोन सुखु दुखुनि बाथ्रा जोङो सानफ्रामबो जोंहा ब्रह्म धर्म न'आव सानफ्रामबो जयग होयो बे जयग होनायाव जोङो न'खरनि बयबो जिरायनानै जयग होयो बेखिनि समाव जोङो रायज्लायो गेजेर गेजेर बिदिनो समाव थाब फैयो समाव लेट फैयो दा लेट फैबाथ' जों बे रोखोम मुडबो थाला माने बांसिनै जोङो फुं समायाव बेबायदि बाहागो रानलायो आरोखि
जों दान्दिसे ब्रेक लाबावनि बिनि उनाव जों फैगोन जोबनाय फारसे जों दान्दिसे ब्रेक लादों जों बिनि उनाव फैफिननि जोबनाय फारसे जे अनिला बसुमतारी खन्थाइ दान्दिसे ब्रेक In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake, if afterwards you touch your eyes, nose, or mouth. ब्रेकनि उनाव फैफिनदों अनिला बसुमतारी खन्थाइनि सेर सेर नोंथाङा मोनसे खन्थाइ आवरायबावदो जि खन्थाइयानाखि नोंथांनि जिउजों सोमोन्दो दं आंनि जिउजों सोमोन्दो गोनां नागिरनांगोन सार यानि दुखुनि समाव लिरनाय दोंसे खन्थाइ दंमोन सार नागिरबा होनासै माथो आं सार मोनसे खन्थाइ जाय खन्थाइयानाखि नोंथांनि जिउजों सोमोन्दो गोनां नागिरदों आं सार बहुत थालांदों सार गुबुन दोंसे दंबायोमोन बेयाव आंनि लाइफजों सोमोन्दो गोनां दोंनै खन्थाइ सोजाबजानायखौ आं गोसोआव दंमोन नैबे दोंसे खन्थाइ बेखौ आङो सानसेखालि थेंफाख्रि भवनाव आवरायदोंमोन माने आवरायनानै गोसोआव ओरैबायदि माबा मोनसे मोन्दांथि फैदोंमोन माने गाबालासिनो थानो हायाखैमोन आरो गावनो आवरायनानै एसेबां गाबलायनांगौ बिदि नङामोन थेवबो आवरायनाय समाव माबा मोनसे सौदावखांदोंमोन आरोखि खन्थाइनि मुङा दावहा फिसा गारै गारै मानो थाङोथाय खुद्रिनाय गथ'खौ बामखांना बोराबदों मावग्राया गोगोमनो जानोथाय आंबो मिथिरोङा गावखौनो अनसुलि बिमा ना जात खन्थाइगिरि फिसा फिसौ ज्राब गारना माब्लाबा ओंखारबोथारनांगौ बेबायदिनो होयो थुलुंगा खन्थाइ अनसायगिरिफोरा बिमा गोसोआ आखेब मोनखाङो बेखौबो गोसोआव फिन आवलनाङो आं बिमा ना खन्थाइगिरि बिमा आं न'आवनो बारहोगोन आजोरोम सम गनायो दा खन्थाइगिरि गोसो जावरिखाङो आगोन्दो बिगोन्दो दुनरायलाङो मोथो मोथो नुजाहैगोन आं मजलिस आड्डा सम बेसम बिमा गोसो जुक्ति दैखाङो न'खर देरसिन ना खन्थाइ देरसिन उस उस आं मेंग्लियो फारनै दिगजों दहम दहम बोग्लिजानाय लोरलाज्रब गोसो थट फैखांदों गोसोनि दावहा आं जोबनो होआ थाबाय थाथों खुद्रिनाय बोराबनाय थैखुमागोन मालाय गोजोनाबो स्रोद मानोना आंदि नङा आंगोफोरनिल' आं आंनिबो जोबोद मोजां खन्थाइ दा
आंनिफ्राय आरो जों मिथिना लानो लुबैबावो जे नोंथांनि जिउनि एचिभमेन्ट होनना बुङोब्ला माखौ बुंनाय साक्सेस जिउनि जाफुंसारनाय मा बे रोखोम गोसोआव लाथावथाव दासिम जाफुंसारनाय बुंनो गैद्राया अब्लाबो जुलि जानाय समाव माने आंनो 3 गथ' नांगौ होनोमोन आरो दा बे 3 गथ'खौ आं होनो हाबाय बिमा महरै आं बेखौ साक्सेस जायो साक्सेस बायदि मोनो दा बिसोरखौ सोलोंथाइ होनाया बे उननि बाथ्रा समय दङ दा बेखिनि समाव बिमा महरै आङो जेरैबायदि प्लेनिं खालामदोंमोन बे प्लेनिंखौ मावफुंनो हानाय मोनो बेनिफ्राय खन्थाइ लिरनाया उन्दै समनिफ्रायनो हुदा जाबोनाय हिसाबै दा बेखौ मानसिफोरनि अनसायनाय मोनदों एबा मोनाखै बेजों लोब्बा गैला गांनै बिजाब दिहुननो हाबाय बेखौबो आङो माने आंनि जिउनि मोनसे जाफुंसारनाय बेबायदि आं गनायनानै लायो फेलार होनना बुङोब्ला फेलार होननानै बुङोबा आंनि माने फरायनाया माने आं जेरैबायदि सौहानांगौमोन बिसिम सौहायैयाव आं दासिमबो माने गावखौनो गोसो सिङाव माने गाहाय मोनबाय थायो जेरैबायदि सोलोंथाइ लानांगौमोन बेसेबांखिनि सोलोंथाइ लाहैनो हायो आंनि जिउनि देरसिन फेलें जानाय आरोखि सार गोबां सान गार्जेन एबा फिसाया फिसाज्ला मोननो लुबैनाय दं नोंथाङा फिसाज्ला मोनाखै फिसाजो 7 मोनदों दा बेनि थाखाय नोंथाङा फेलार होनांगोन बेखौ आं फैलार बायदि साना सार माने फिसाजो आरो फिसाला समान बिमा हिसाबै माने फिसाजोबाबो बे फिसायानो आरो फिसालाबाबो बे फिसालायानो फिसायानो आरोखि सार फैलार बायदि आं मोना आरोखि उनावहायसो मोनदांगोन नामा माने दा नैबे खन्द'आव माने लाइफआवबो बे रोखोम एसेबां गिदिर जेंनाफोर फैफेराखै हिसाबै दासिम आं फैलार होननानै साना आरोखि सार फिसाया फिसाला लुबैनाय दंमोनदां गोसोआव फिसाया गेजेराव बेहा एसे फिसाला लुबैनाय भाब दङमोन खिन्थु गेजेर नैबे जोबथारनाय फिसाजोखौ मोननायाव बेनाव माने फिसाला मोनैनि बे रोखोम जेबो दाहा नुवाखै आरोखि माने फिसाजोआबो फिसाजो माने मा होनगोन सार बेखौ माने जेबो दाहा एबा हांमा थानाय बे रोखोम नुवाखै आरोखि सार बर' समाजाव गोबांथार माने बिदिन्थि दङ जे माने फिसा हौवा होनो हायाब्ला बिजिखौ माने निन्दा खालामनाय एबा बिजिखौ सैसे खालामनायबो दङ नोंथांनि जिउआव बिदि मोनाखै आंनि जिउआव बेबायदि गैया बरंसो नै माबायाव 3थि फिसाजो जोनोम होनायाव माने जाय मानसिया फिजिकेलि जेबो खस्थ' लाफेरनो हाया कर'नानि सम जाहैबाय रावबो थाफानो मोना माने गाव हारसिंनो थानानै माने समाव गथ' बामनाय समाव आंखौ जोथोन लानाय माने गोसो सिङाव जेबो मैला लायाखै बायदि मुडजोंनो माने फुरा मदद होदों आरोखि सार माने बेखौ नुयोबा माने आं बिराद लाखि बेबायदि मोनो आरोखि सार खुसि मोनदों औ खुसि मोनदों आरो बेनि अनगायैबो नोंथाङा मोनसे खुसि थाबावनोसै जे 3 गोजौ बिजामादै नोंथांमोना थांगासिनो दङ आरो बे 3 बिजामादैखौ जुदि गोरजा लाखिनो हायोब्ला साबसिन जाबावगोन फैलायबाय बे रोखोम सानथ'नाय जायाखै सार समय फैबा सानगोन आरो जोङो जोबनाय फारसे फैनि जोबथारनाय दोंसे नोंथाङा खन्थाइ आवरायदो बेनि उनाव जोङो जोंनि हाबाफारिखौ फोजोबनो थांगासिनो जोबथारनाय खन्थाइ गेजेर समाव जोंनि फरायसाफोरखौनो हमना लादो फरायसा गथ'फोरा माने लेखा फरायाव गोसो होला बांसिनैहाय मावनाङि जानाङि मुवा बेसाद जानाय बेफोरखौ नुनानै लिरनाय खन्थाइमोन बेयो दिनैनिफ्राय हमना लादो 5 बोसोरसो सिगां लिरनाय खन्थाइ आं बेखौनो आवरायनो सिगांदो आगु इसारा जोबस्रांनायनि जाथोसे गोदान गेना ससाइटि रोदोमखांबोदों ग्लाब ग्लाब थिख' बिफां सायायाव रावबो थांस'यै न' बायग्रेबाव हाख्लाब हुख्लाब गोसोम गोफा गानजों आसान सथाजों साजायनाय राखाव आखाइ रिदिबां सना बाबथाबनाय खोमा बिलाइ फाफ्लि खुदुमनाय फाथो बेजें खानाय
सोरलाब फुरगेव आमाय मोननाय मोदोम गंनां आगर दानफबनाय सोलेर हिन्जाव थाङा हौवा थाङा बायलुं खाजय महर थाखो खथानिफ्राय खारखुमा खारखुमा न'निफ्राय खारखुमा खारखुमा गासैनिफ्राय खारखुमा खारखुमा गाबोन गावनिफ्राय गावनो खारखुमा लांगोन अराय हे आंगोथिफोर गम दंजायोना नोंसोर बेबो खुद्रिनाय खन्थाइयानो खुद्रिनायानो जाहैबाय उन जोलैफोरनि जेनाखि हाबा हुखा आथिखालाव जानो लागै हमदोङो मोजां खन्थाइया जोबनाय फारसे फैदिनि जोबनायाव कुइसन जाहैबाय जे नोंथाङा बर' खन्थाइनि आददा बाहागो लादों लोगोसेनो अल इन्डिया लेभेलनि खन्थाइगिरि जथुम्मायाव बाहागो लानाय नुनो मोनदों दा बेफोरो नोंथांनि मोनसे एचिभमेन्ट गोलैयो आरो नोंथाङा खन्थाइनि अनगायैबो गुबुन सल' एबा रायथाइफोर लिरनाय रायथाइ लिरनाया 2018 आव जोंहा बर' लिरगिरि गौथुम होननाय मोनसे आइजो आफाद आइजोफोरनि लिरगिरि गौथुम ओंखारदों दा बे गौथुमाव माने आइजोफोरनि लिरनायनि सायाव बा गुबुनफोरनि लिरनायनि सायाव माने एसे एसे सावरायनाय लिरनाय बेबायदि सरसा जादोंमोन आरो गुबैयै डक्टर लाइस्रि मुसाहारिमोन नामा सार नै बिथांनि लिरनायफोरखौ नुनानै माने आंबो लिरनायनो नामा बेबायदि साननानै माने जोंनि बर' आइजो लिरगिरि गौथुमानो दिहुननाय गाम्बारि दङमोन दा बे गाम्बारिनि फुरा गांसे माबाखौनो मेगाजिनखौनो फुरा गांसे मेगाजिनखौनो आङोहाय बयनिबो लिरबिदांखौ माने ज्रिद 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 सावरायनानै लिरदोंमोन आरोखि दा बे लिरनायाव गोबां साया बुंदों नोङो सावरायनायखौ लिरनो हागोन बेखौ लाखिलांबाय था मोजां जादों दा बिथांमोननि थुलुंगाजों आङोहाय हयथ' दोंजिसेसो जाबाय नामा सावरायथाइ लिरनानै दङ माने बेखौ आङो बिजाब महर दिहुननायनि गोसो सिङाव थांखि लादों आरो बेनिफ्राय सुंद' सल' कलेजाव फरायबा आं लिरदोंमोन बेयो 21st सेन्चुरिसो आफा होननाय माने दोंसे बेनो आंनि प्रथम सुंद' सल'मोन बेनिफ्राय मेगाजिनाव जों एडिटर जायोबाबो माने जोंहा अबेखौ होनो अबेखौ मानो बिनि सायख'नो हानाय पावार गैया सारमोनहा सायख'यो दा सारा बे सुंद' सल'खौ सायख'नानै होदोंमोन आरो बेनिफ्राय सारा बे सायख'नानै होनायखाय माने बे सुंद' सल'आ जोबोद मोजां जाबाय बेबायदि साननानै दंमोन आरो बेनिफ्राय प्रथम आंनि लिरजेननाय सुंद' सल'आ बेनि उनावहाय आं दा गेजेर गेजेर दोंफा दोंनै लिरो सुंद' सल'मोन फेस्ला बे रोखोम गैया सार कलेजाव फरायनाय समाव एसे लिरदोंमोन नाथाय दा बे टटेलि बन्द'आनो जाबाय सार लिरनायानो जाबाय जोबोद मोजां बाथ्रा आरो नोंथांनिफ्राय गोबांथार बाथ्रा जों मिथिबाय आरो गोबांथार थाबावबाय नोंथांनि सोरजिनि सायाव थाखाय खालामबाय मोजाङैनो आरो सावरायनायनि खाबु मोनगोन दिनै जोंनि बे हाबाफारिखौनो आरो नोंथांनो जोबोद जोबोद गोजोननाय होबाय बेखिनि समखौ होनानै जोंनो आरो जोंनि नायगिरि बिथांमोननो मोनथिनो खाबु होनायनि थाखाय आरो मिजिं खालामो नोंथाङा उन समाव खन्थाइ लिरबाय थागोन सल' लिरगोन रायथाइ लिरगोन आरो बेफोरो बर' थुनलाइनि थाखाय जोबोद बेसेन बरहा दोहोन जानानै थागोन खुलुमबाय नोंथांनो खुलुमबाय सार नोंथांनिसिमबो हांख्रायनानै लाबोनायनि थाखाय थेंक इउ In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness.